हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैदों लोगोफोर गामियाव आङो ओंखाम गोरलै जानो थांनो ओंखारदों। ओमफ्राय दिनै बिस्रा माइनावबो थिखांगोन आरो लोगोसे। ओमफ्राय बेनिखायनो लेंहरनायखाय आंबो थांनोसै एसे खामानि मावनायफ्राव हेफाजाब हैनोसै। ओमफ्राय माइनावखौ माबोरै थिखाङो नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायलांबाय थानोसै जेसे हायो एसे। फैदो बिदिब्ला देरि खालामालासे भिडिअखौ आङो स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोनाबो नायलांदो। दा मोनफैबाय ओमफ्राय जगार खालामगासिनो नै फुजानि। ओमफ्राय नै ओरैहाय संनाय खावनाय सोलिगासिनो। नै आबैया मा खबर? मा खबर? नायनो फैबाय ए दे नै ओरैहाय मालाय संगासिनो इनै कुकमेना पापर एवदों। ओमफ्राय नै इथिं ना सायदों नै फुख्रिनि ना नाया। दे आंबो संनायनि लाहार फाहार खालामफानोसै। नै आर'ज लाग्राफ्रा फैजोब्बाय ओमफ्राय होफैजोबखो आर'ज लाग्राफ्रा फैजोब्बाय नै गासिबो। ओमफ्राय नैयाव साहा फुदुंदों नै साहा लोंग्रोसिगोन आर'ज गाबनायनि सिगां। फुजा जासिगोन जिरायहांबाय फुजायाव जिरायहांबायनो। आर'ज गायग्राफ्रा खम जाबाय दिनै खावसे खावसे राननांबाय नालाय गुबुन न'खराव थांबावदों ओंखायनो खम जाबाय। ओंखायनो बेखिनिल' आरो मानसिफ्रा खेबनोहां। नै नायवदों नै इथिंबो ओंखाम संदों। मैथाजों ना मावा। थिखांनो नागिरबाय दा माइनाव थिखोनो नागिरदों। अदाबा मोनथामखा नै ओरैबो नै होनबाबो संख'नो हायाखै होनदो। जानाय लोंनाय सोलिबाय होनदो। दे जा मोजाङै दे। नै ओंखाम जासिगोन आइजोफ्रा। हा मा होनदों आङो सोर आंखौ जानो थिनखो ना माखो? ओंखाम जानो नागिरबाय नै
दे माबायदि जाखो माबायदि माखो संनाय खावनायफ्रा गोथाव ना खोन्थादो बाल गोथाव दा ना अनलाजों दाउ इ अनलाया नांदों दा अनलाया नांदों दे जादो जादो दे नै इथिं आबै सासे जागासिनो हारसिंनो आबैया दे जादो आबै जादो दे अनला होफैदो आबैनो नै रुनिमानि बाथोन देनाय ओइ नाया थोआखै एवफिननांबायसो नै एवफिनबावबाय नाखौ फख्रिनि ना गिदिर गिदिर थांनाय बोसोरनि गिदिर गिदिर था 2 केजि गाहाम जानायमोन मासेयाव नै आरो इयाव दं माखासे नै ओंखाम जाखांबाय ओमफ्राय नै ओरैजाय गय जादों जिरायदों नै ओरैजाय गासिबो ओरै थांबाय आर'ज गायग्राफ्रा नै थांबाय ससे दोनफैबाय नै जों ससे दे थांदो दे बाय बाय टाटा